Borosa, thank you so much. नों नङामोनबादि आंदि माबोरै फैगौमोनथाय न'आव जेबो नङा एमि Borosa, दसे हाबनानै थांदोना फैदो नांथ'ला एमि आं हाथायाव थांनांगौ बिदिबा हाबला आरो मालाबा फैगोन एमि ओमफ्राय मादैयालाय माबायदि जाखो एसे मोजां जाबायना बिदिनो दं Borosa माब्लादि मोजां जागोनथाय दे जेबो नङा लासै लासै मोजां जागोन दे बिदिबा आं थांथ'नोसै दे थाथ'दो जागोन दे माब्लाबा फैदे आंनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव दा थां आंनाव नों बायदि लोगोरि आरो गुबुन रावबो गैला आंनो गोथाव संनानै दोन दे मानो बेबायदि सिमां नुबाय थायो आं मा सोमोन्दो दं नोंहा बे सिमांजों बे सिमाङा आंनो मा खिन्थानो सानदों उन्दुबानो खालि बेबायदि सिमांल' नुग्रा जासै आं सोरनो खिन्थाबावनो दे Borosaखौ नुबानो मानो एसेबां आंगो मोनो बेबायदि मोनो जेरै जों सानैजों माबा मोनसे सोमोन्दो दङ ओरैनोसो खेबसे मिनिस्लुदोंमोन आं एसे नोंखौ सिनायाब्लाबो माय डियार बेबी एमिया फैदोंबाबो जेबो नङा बेथ' जेबो गोसोआवनो गैखाला एमिया आंनि रुमाव फैबाथाय बे फटकखौ नुनानै जोंखौ रिलेशनशिपआव थादों नंखागोन What a great idea, Suri. Abu Suri, Emi फैगौ नुबायना Borosa खाफालाबो आंनिनो लोगो एमि फैदोंबाबो गासिबो बावजोब्बाय उप्स नोंखौबो बावबाय जुरिखौ रावबो दासिमबो फेजेननो हानाय मानसि गैया आया आबो सोरियावबो थांखो आबो सोरिजों Borosa बिदिबा मा आबो सोरिजों Borosaजों रिलेशनशिपआव दं नामा आबो सोरियाबो Borosaयाबो मानो आंनो जेबो खिन्थायाखै हेलौ रैसमै दे आं दायो थांगोन एसे थाब फैदे सोरि औ जागोन दे आदा मा जाखो आदालै थांना हाथायाव अमा बेदर लायना जोंहा आंनि लोगो फैनो नागिरदों थांना आं मानो लायनो दे थांना आदा लायना नांगौबाल' दे लायनो आं ओमफ्राय आदा कफिबो लाबोफादे आंनि लोगोआ साहा लोङा कफिसो लोङो आच्छा VIP नामा साहा लोंलायै दे नोंबो ना आदा नों लाबोल' ना मिस्टार मेगन गैया नामा नोंहा हेलौ आवाजआ एसे गाहाय रायलाय
खालामो आरो उल्था उल्थासोबाव मेगन गैया आरोना नोंहा मोजां नायनानै सालायनो हाया आरो गैया आंना मेगन गैया नोंनाथ' मेगन दंना नोंहालाय मानो सौग्रावनाय आंजों ए मासि उल्था उल्थाहाय बियो मोनसेथ' गोरोन्थि खालामबाय आंजों उल्था उल्थासोबाव सिनायाखै आंखौ मा एक्ट्रिस नामा नोंलाय ना मन्त्रि एमएलए नि फिसाजो आयु मासि उल्था उल्थाहाय बियो दुगा मारा गारि मोनदों होननानै जानला मानला सालायलाबायबानो जागोन नामा मा लामाखौ नोंसा आफाया बानायदों नामा ओइ मिस्टार आंनि आफाखौ गेजेराव दालाबो मिन्थिबायना ननसेन्स नोंसा आफानि जायाखै आंखौ ननसेन्स बुंनो हिन्जावखायसो नागारबाय दिनै बे अभार स्मार्ट दुगियालाय जोंनाव मा खालामदों हेलौ मिस एंग्रि मिस एंग्रि आंखौ नुनानै गोसो थोबाय नामा Just shut up जानला मानला दाबुं मिथिबायना नोंनि बे गोखा गोखा राव आंखौ बुथारगोन बै बुङोना लाभ एट फार्स्ट साइट आंहा आंनि लोगोनावसो फैदों मिथिबायना नोंनि उन उन फैया माथोसै आङो नों बेवहाय मा खालामदों बे कुइसनखौथ' आंसो नोंनाव सोंनांगौ नोंहालाय मा खालामदों बेवहायलाय आंनि न'आवनो गसंनानै आंखौनो सोंबाय आं बेवहाय मा खालामदों मा नोंनि न' जुलि नोंना लोगोआ लिंहरबाय बे दुगाया रैसुमिनि बिदासो आरो आंहाबो टाइम गैया नोंबायदि मानसिजों रायलायनो माबायदि सिख्लालै बियो अभार दुगि एमि नों नोंनि बरसाखौ एसेबो गोसोखाङो नामा आंथ' नोंखौ आंनि हांखनफ्रोमबो गोसोखाङो नाथाय आं नेनानै थागोन नोंखौ सानसेबाबो गोसोखांगोन नों आंखौ आंनि जिउआव फैफिनगोन नों आं आंनि एमिखौ मिथिखायो I miss you एमि एबारथ' जोंनि गेजेराव रावबो फैनो हाला बरसा नोंनि एमियाबो नङा बरसायाथ' आंनि खासोमोन आगै एमि नोंसो जोंनि गेजेराव फैदों डियार बरसा बेबि नों आंनि आं नोंनि जोंनि गेजेराव रावबो गैया आरो जों थाबैनो सिगांनि बायदि लोगो मोनफिनगोन